बुंदो दे। गिबियावनो आं बयनिसिमबो खुलुमबाय नोंथांमोननि चेनेलनिसिम। दा जोंहा आं थेङापारा वार्ड नाम्बार 5आव जोंहा मोनसे घटना मैया जानानै थांबाय छठ फुजायाव। जोंहा बे छठ फुजा होनायाव आंनिनो आब' बियो फुजायाव थांदोंमोन। मोनाबिलियाव थांनानै फैनानै अखानायै बियो 3थायाव थांबावदोंमोन। दा बाहाय मारै जे बिसिनि न'आ खामजोबखो बेखौ रावबो हमनो हायाखै। बाहाय भाराथियाबो थायोमोन, स्टुडेन्टफोरबो थायोमोन, फेमिलि मोनसे स्टुडेन्ट रुम मोनसे बिसोरो थायोमोन। आरो दा स्टुडेन्टफोरनि गासै डकुमेन्टफ्राबो माने खामजोब्बाय, माने गोबां दुखुनांथाव जादों। आरो दा बेखौ जोङो खावलायनो सानो दानि जोंनि गोदान सरकारखौ, जाहाथे हाग्रामा सार, धनेश सार, रबिराम सार, जोंनि गासै जोंनि दैदेनगिरिफोरा जाहाथे बेहाय नायफैनानै एसे अनसुंथाइ होयो, बेखौनो आं खावलायदों। आरो जोंहा बे आब'मोनहा जानो सिन्थाय जेबो गैला, माने गासिबो डिस्ट्रय, गानग्रा जोमग्रा माइरं गासिबो खामजोबदों। दा बेनि थाखायनो आङो खावलायदों जाहाथे अनसुंथाइ होयो, जोंनि जाथि हिसाबै जाहाथे अनसुंथाइ होयो आब'निसिम, बेखौनो आं खावलायदों। जोंनि थेङापारा इउनिटनि जानानै, सरि, थेङापारानि जानानै आङो थाबैनो जाहाथे सारमोना बे अनसुंथाइखौ होफैयो आरो अन्नानै थानो थाखाय जाहाथे बे न'खौबो एसे बानायनो थाखाय सारमोनहा अनसुंथाइखौ होयोबा मोजां जागोन। दा गाननो जोमनोबो बिसोरनो जेबो गैला, संनानै खावनानै जानो थाखायबो दो गैया, गेस गैया, गासिबो बिस्रा माने खामजोब्बाय। बिसोरो माने फिसा मोनसे दखान होनानै जायोमोन, साना दखान होनानै जायोमोन, लामा लामा बेबायदिनो थेलाजों नारनानै साना दखानफोर होनानै जायोमोन। आरो बिसोरो बे बिजनेसखौ मावनानै जायोमोन। आङो खावलायनाया जाहैबाय थेङापारा एरियानि जानानै सासे जा लोगोआनो न' खामजाजोबदों, बिनि थाखाय आं सरखारफोरनाव एसे जेनो दानि सरखारनि गोदानाव एसे रेहाय होथोंसै। गाननो जोमनोनो जेबो गैला बेसेराफोर, डकुमेन्टसफोरखौबो खामजाजोब्बाय। दा मैया बेसेक मोन्दोंमोन, बेबो खामजाजोब्बाय। दानि जुदि सरखार गोदानफ्रा एसे सहाय होयोबा मोजां जागोन आरोखि जोंनि थाखाय। आंनि लोगोनि थाखाय आं गाब होननाय जाबाय आरोखि, एसे अनसुंथाइ होथोंसै साफ्रोमबो। रबिराम सारमोनहा, जोंहा धनेश सारमोनहा, जोंहा जों देरहासार सारमोनहा गामि हिसाबै, खाथि हिसाबै, टाउन एरिया हिसाबै। औ जेनेबा न' खामनायजों लोगोसे मा मा खामजोबखो? खामनायाथ' बिसिनाव माइरं थाइरं जि जोम जाखिनि दङमोन खामजोब्बाय जाहैबाय। दाथ' बिसिनि लेखा डकुमेन्टफोरखौ मा राहा खालामगोन? आरो जोंहा बिसोरो गाननाय जोमनाय दा छठ फुजायाव थांनाय हिसाबै गाननायल'सै, बिसिनाव जेबो गैला, ना दख'ना दं ना सारि गांसे दं बिसिनाव, भारा थाग्राफ्राबो गैला आरोखि, बेबायदि जादों आरोखि दा।